जाथावै बेफोरखौ जोंलाय बोरैथो जों इमप्लिमेन्टेसन खालामनाय जे मोनखानाय जे जोंनि मान सन्मान गोनां मोनसे थामोनथा जे बिटिसि बेखौ जों जुदि रैखाथि खालामनो हायाबा जोङो गासिबो जों बेयाव थानाय बर'जों लोगोसे बा ट्राइबेलजों लोगोसे जेसेबां हारि माहारिफोर दं गासिबो सिलिंखार आरो जों मोनसे हाखराव गोग्लैहैनायनि सम आरो बोथोर सफैगासिनो दं जे बिटिसिआ जेबो मोनसे रैखा कवच गोनां बिनिफ्राय फार माने डिफारेन्स आरोखि बियो साबसिन बेवहाय थानाय ट्राइबेलफोरजों लोगोसे बे एलेकायाव थानाय गासै मानसिफोरखौ लानानै खुंथाइ खुंनो हानाय निज गोहोजों खुंथाइ खुंलांनो हानाय गोहोआ बिटिसिआवसो दङ बेबो गोजौ नङा बेबो गाहाय नङा बेबो गोजौ नङा नामाल' आलदा आलदा खिन्थु काउन्सिल गोजा होमब्ला बे काउन्सिलखौ लाया बिटिसि काउन्सिलखौ लाया बिटिआर काउन्सिलखौ लायो होनोबा बिमानि राव थांफाबाय बे बिटिसि हालामाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ जे फैगौ बिसायख'थियाव बिटिसिखौ रैखाथि होनायनि सार्थआव जेसेबांनाखि कमिउनिटि बा जेसेबांनाखि भाषा भाषिनि मानसिफोर दङ बयखौबो खावलायनो जेन' बिपिएफ दलखौनो जेन' होनानै जोंनि जे थामोनथा रैखाथि मान सन्मान गोनां जे खुंथाइ खुंनाय बा खुंबोखानो हानाय जे मोजां मोनसे बिटिसि काउन्सिल दंमोन जोङो बेखौ रैखाथि होनो हायो हादरनाङै रायजोनि हादरनाङै हादरनि गुबुन गुबुन रायजोआव लकसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आथिखालाव बिसायख'थि आय'गआ बिसायख'थिनि खालार फोसावनानै होआखैब्लाबो रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावसिनि दोलोनि मुलाम्फानि थाखाय बायदि बायदि स्ल'गान होनायखौ जों नुनो मोनदों दा बेबायदिनो जोंनि बिटिसि हालामावबो आथिखालाव इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजखान्थि दोलोखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होनो सिगांबोनाय डिजिपि दोलो दा बे डिजिपि आफादगिरि पारमिनास नार्जारी बिथाङा जोंजों लोगोसे दं दा बिथांखौ जोङो गिबियावनो जोंनि डिजिटेल बड' निउसनि जानानै बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय नोंथांखौबो आरो गासै डिजिटेल बड' निउस नायग्रा बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय बिथांखौ जोङो मिथिगौ जे मोनसे समाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बिथांमोना मोनसे डिजेपि बा दुवार ओनसोल जन परिसंगम आफाद मोनसे आफाद दानानै दुवार ओनसोल रायजो दाबिबाय थानायखौ जों नुनो मोनदोंमोन नाथाय बिथांमोना हरखाबै बे मोनसे दुवार ओनसोल रायजो दाबिनाय बेखौ दोनथ'नानै दिनै लकसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिथांमोना बिपिएफ राजखान्थि दोलोखौ थोंजोङै हेफाजाब होनो सिगांबोदों नाथाय बिथांमोना बे बिपिएफ दोलोखौ मानि थाखाय हेफाजाब होनो सिगांबोदों आरो मा खारनाव दिनै बिथांमोना राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होनो सिगांबोखो बेनि बागै जोङो बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे आथिखालाव नोंथांमोना डिजिपि आफाद दादोंमोन बे डिजिपि आफाद दानायनि गुबै थांखिया मामोन नाथाय नोंथांमोना दिनै राजखान्थि दोलोआव मानो आगान होफैखो धन्यबाद बाथ्रा जाहैबाय दिनै डिजिपिआ सम आरो थासारिखौ नायनानै जे जोङो मोनसे आलादा रायजो बेनो दला जोङो बिटिसिखौ रैखानि सार्थआव जोङो नायबाय जे जोंनि बिटिसिखौ जोङो जिखुनु प्रकारे रैखा होथारनांगोन आरो लोगोसे जोंनि बिटिसिआनो जुदि थायाबा जोङो आलादा रायजो बिनानै बा मा लाब दंबावो बेफोरखौ नोजोर बोनानै गोथौयै सिन्था खालामनानै जों बिटिआर एकर्डनि उनाव जोङो बेफोर खोथाखौ सालिजारि नायनानै जोङो नुबाय जे जोंनि जे 6 सिडुल एरिया काउन्सिल बिटिसि बे जोंनि बिटिसिखौ जेरैखालबो रैखा होनांगोननि सार्थआव जोङो जोंनि आलादा रायजो बिनायखौ दोनथ'बाय लोगोसे जाहैबाय जोङो डिजिपि बा दुवार ओनसोलखौ मानो बिनांखो बाथ्रा जाहैबाय 2020-27 जानुवारियाव जे बड'लेण्ड आरो बर'लेण्डखौ जेब्ला फोजोबस्रांनानै एबसुनि प्रेसिडेन्टनि नेतृत्वआव जे कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन किपिं इन्टेक्ट टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होननानै जे मोनसे अंगिकार कनसेन्ट बा मोनसे गोरोबथा एग्रिमेन्ट भारत सरकार आरो आसाम सरकारजों खालामखांनायनि उनाव जोङो उफाय गैयैयाव जे मोनसे हयथ' जोंहा आरोबाव बे आलादा रायजो बा आदुरा थानाय आदान्दा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सान्थौ सानस्रिखौ फोजोबखाबाय बिसोरो फोजोबनायखाय जोङो अब्लाबो मोनसे नाजानो मानोना गोबां बे आन्दलनफ्राव खहा खहि जाबोनायजों लोगोसे जोंहा आदुरा मोनसे सिमां थाबोदोंमोन दा बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड आरो बड'लेण्ड खनसेबा माबोरै फोजोबना गारबोखो बिसोरो बा जोङो बुंनो थाङोब्ला फानना गारबोबाय बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मिथिना मिथिया जे बड'लेण्ड खनसेब बा बर'लेण्ड खनसेबा बड'लेण्डआ जाहैबाय आदा उपेन्द्रनाथनिमोन डिभाइड आसाम 50-50
बे थानाय समाव एबसुनि प्रेसिडेन्ट बे बड'लेण्ड सोदोबखौ बिथाङा जन्म होदों फैनानै 27 जानुवारि खालि प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्टआ बे जिनिसखौहाय नांला होननानै मोनसे कनसेन्ट होबोनानै भारत सरकारनि सिङाव फोजोबस्रांबोनायखौ जों नुनो मोन्दों थिग बेबायदिनो अन्धकाराव दोननानै रन्जन दैमारिखौ साइन होफानानै बर' एबा बड' सोदोबखौ बिथांमोना जुदि फोजोबना गारबोबायब्ला बा नोंथांमोना बे जिनिसखौ बुजिनांगोन मोनसे दल संगठननि प्रेसिडेन्ट जिखुनु दलनि जाया मानो जुदि माबा मोनसे बिसोरनि एजेन्डाखौ जुदि फोजोबनानै फैयोबा बे जिनिसखौ डिनाउन्स खालामोबा बिसोरो अब्ला बिनि कनसेप्ट आरो दल संगठनजों जोङो डिनाउन्स जानायखौ नुवा होमबा बे अट'मेटिक डिनाउन्स जायो बा बियो डिसबेन्ड जायो दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो नायबाय जोंनि हारि माहारियानो जे आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि जे सिमां दंमोन न'खर रायजो मोनसे दानायनि बा नोङो गेरेमसा हारिखौ दालांनायनि बियो 27 जानुवारि 2020 आव जोबस्रांबाय आरो दा बे बड'लेण्ड जे मोनसे बर'फोरा आलादा रायजो दाबिबाय थादोंमोन दा बे बड'लेण्ड बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बड'लेण्डनि कनसेप्ट बा बड'लेण्ड रायजो दाबिफिननायनि थाखाय बे लामाया गोथेबाय होननानै नोंथां सानो बेयो टटेलि गैला बे सेप्टारा गैला आं जायनि जुनै होनबाय थादोंमोन जे 27 जानुवारि 2020 आव बड'लेण्ड कनसेप्टखौ दिल्लीयाव खबरस्थान होबोबाय होननानै मानोना मोनसे दल संगठना बे जिनिसखौ जेब्लानो नाखस खालामगोन बे जन्मदाता जायफोर बेनि माने सिगनेटरिस बा बेनि हेड अफ दा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा जेब्ला बे जिनिसखौ नागारबोगोन बा कनसेन्ट लिरना होबोगोन बे जिनिसनिफ्राय ओइदिननिफ्रायनो गोमागोन आरो बिनि सायाव बेस खालामनानैनो बिटिआर एकर्ड जे जिनिस शान्ति सुक्तिनि नामै दाजानाय जादों आरो लोगोसे जों नायनो हायो जे शान्ति सुक्तिनि सार्थआव जोंनि जायफोर सिलाय हमग्रा संगठन दंमोन बिथांमोना गासैखौबो फोथायनानै गासैखौबो गथायजोबनानै जों दिनैनि दिनाव नायबाय अब्लालाय नोङो गुबुन जायफोर आसाम बा भारत सरकारा शान्तिनि सार्थआव बिथांमोनखौ दिनैसिम क्षमा होनो हायाखै जोंनि मानसिफोराथ' फोथायनानै गासैखौबो नागारजोब्बाय नङा होमबा नोंथांमोना जेरेखम मावनानै हरो जों बेबादिनो लानोसै होननानै खिन्थु दिनैबो जेल हाजोआव दङ होमब्लालाय नोङो आसाम सरकारा दिनैबो क्षमा होआखै भारत सरकाराबो क्षमा होआखै बिसोरखौ नाथाय दिनै बिटिआरखौ जे बर'फोरनि थाखाय मोनसे थामथि गोरोबथानि मुङाव गोजोन गोरोबथा होननानैसो बुंदोंमोन नाथाय बे गोरोबथाजों गोजोन जादों होननानै नोंथाङाथ' गोजोनथ' गैखाया आं दाखालिबो होनदों गावनि बिदा फंबाय गावनि मा होनो हारिमु राव भाषाखौ फाननानै धन सम्पतिखौ फाननानै सोरलाय होननो हायो जे जों गोजोननाय मोनबाय होननानै बा गोजोन फैबाय दिनै थिग बेबादिनो जानो थांगासिनो दङ जुदि बिटिआरआ संबिधानिक जुदि खालामोबा बिटिआरआ जुदि संबिधानिक जायोबा जोंनि बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप जाबायखौ आं नुबाय थादों मानोना बिएससि बिटिसि बिटिआर बे मोनथामबो काउन्सिल बेखौ जों मिन्थिनांगोन आरो बिएससिनि नोंथांमोना मिथिगौ बिएससिआवहाय कमप्रेहेनसिभ फाइनाल होननाय लिरनाय गैयामोन बिटिसिआवबो कमप्रेहेनसिभ फाइनाल सलिउसन होननाय गैयामोन मानोना गांनाय उखैनाया दंबावोमोन खिन्थु बै सोदोबा बिटिआरआव फैबाय जायनि जुनै होननाय जादों जोंनि गांनाय उखैनाया जोब्बाय दिनैनिफ्रायनो शान्ति जाबाय आरो लोगोसे जोङो नोंथांमोना जे बिटिआर बिमुंखौ जोंनो हरनो नागिरदों जों बेखौनो लाबाय बा जोंनो आलादा रायजोखौ नांला बे होननाय जादों जायनि जुनैनो जों होनदों जे बिटिआरआ जुदि इमप्लिमेन्टेसन जायोबा बा संबिधानिक जायोबा बिटिआरनिफ्राय नोंथांमोना बिटिआरखौ मिन्थिखाबाय जे बिटिसिआ जाहैबाय मोनसे रैखा कबच गोनां बिनिफ्राय फार माने डिफारेन्स आरोखि बियो साबसिन बेवहाय थानाय ट्राइबेलफोरजों लोगोसे बे एलेकायाव थानाय गासै मानसिफोरखौ लानानै खुंथाइ खुंनो हानाय निज गोहोजों खुंथाइ खुंलांनो हानाय गोहोआ बिटिसिआवसो दङ लोगोसे जुदि स्क्रिप्ट जायोबा एक नम्बराव होनदों बिमानि रावा थांफागोन मानोना माबोरै थांफागोन बिटिआरनि एमअएस मटनसो नोंनि संबिधानाव मर्यादा मोनगोन बिटिसिनि गोदोनि दफानि जेबो बहाय आर्टिकेल फैया बिएससिनि गोदोनिबो आर्टिकेलफ्रा फैया दफा नाम्बारा फैया अब्ला जों नायबाय बिटिआरआव जे जेबोआनो गैया लोगोसे नोङो बिमानि रावा जे 90थि फारियाव जोंनि हाबदों बिटिसि एकर्डनि 9 क्लजनि 90थि फारियाव हाबफादों होमब्ला बे बिमानि रावाबो थांफानो नागिरगासिनो जोंनि स्क्रिप्ट बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायोबा लोगोसे जाहैबाय नोङो फाइनान्सियेल जे एसिस्टेन्ट बा मोनसे पेकेज बिटिसिनो जे 2003आवहाय हरनाय जादोंमोन जे सालाना जिखुनु आसामा बाजेट लाया मानो बिनि 10% मोननांगौ खिन्थु दानि बिटिआर एकर्डआवथ' जेबो गैया बेबायदि फाइनान्सियेल नोङो पेकेज मा हरगोन डेभेलपमेन्टेल मा हरगोन जेबो लिरनाय गैया
आरो लोगोसे थांबाय नोंनि हाइनास नन हाइनासनि खोथा बिएलटिनि टाइमाव जे 2003 आव एकर्ड जादोंमोन बेयाव कमप्लिटलि जुदि एकर्डआनो जाबायबा गोरोबथा नेगोसिएसन जालायबायब्ला दाय दक्षिणायाबो खमा मोननांगौ जायनि जुनै होनदों जोङो सान्थिनि नामाव मोनसे थगायनाय आरो आसामावबो दिनैसिम माफ होआखै दिल्लीयाबो खमा होआखै खिन्थु जोंनि आन्दलनकारिफ्रा फोथायनानै दे सान्थिनि सार्थाव जोङो बिटिआरखौनो लांनोसै होननानै जे जिनिसखौ देखाया मारैनो फोथायनानै साइन होब्रबहोजोबनानै दिनैनि दिनाव मा अबस्थायाव दं गासैबो जेल हाजोराव दंफिनजोबो दा जायनि जुनै होनदों जोङो जे जिनिसा देखायलाय जायै रावनोबो खोन्थालाय जायै एकर्डआ मा मोजां जानो लोगोसे जाहैबाय जोङो देख देख दा प्रकाश जाजोब्बाय जे बिटिआरआ बिटिसिनि दफाफोरनि रिभिउ खालामनानै खमजर खालामनानै जे जोंनि मर्यादा दंमोन बिटिसिआव बेखौ गासिबो स्क्रेप खालामजोबनानै जेनो कमप्लिट पावार फांसनजों लोगोसे आबार जोङो आसाम दिसपुरनि सिङाव दासि बादि बिबाबायै सोलिफिननांगौनि फरजायखौ बे बिटिआर एकर्डजों खालामनो नागिरगासिनो दङ बिटिआर गोरोबथा जायैनि सिगां बिटिसिआ मोनसे भारत संबिजिरनिनो 6थि फारिलाइयाव मोनसे गोरोबथा जाबोनाय मोनसे काउन्सिल बे काउन्सिलजोंनो जोंनि बर' रावाबो 8थि फारिलाइयाव हाबदों नोंथाङा बुंखाबाय दा बेफोर जों मोनबोखानाय जिहेतु बर' रावा जे जोंनि भारतनि मोनसे 8थि फारिलाइयाव गनायथि जानाय बे माब्रै बिटिआर गोरोबथाजों गैया जागोन होननानै नोंथां दा बेखौनो बुजिनांगोन जे 8थि फारिलाइयाव हाबनाय भाषाया आन्दलनजों एकर्डजोंसो फैनाय 2003 खालि नङा होमबा बेयो फैनाय 8थि फारिलाइयाव हाबदों दा नोंथाङा बिटिआरखौ इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला एखे काउन्सिलनि नामै बैखौ नांला बेखौसो नांगौ होननाय जाबायना होमब्ला नोंने बिटिआरआवथ' नोङो 8थि फारिलाइयाव हाबफिननायनि जेबो लिरनाय गैया थारमाने मोनसे गोरोबथानि दफाखौ मोनसे गोरोबथायावहाय लांनो हाया नोंथाङा बेयोथ' नोङो वर्ल्ड वाइड बियो डिसक्ल'ज जाजोब्बाय बिटिआरनि दफा नाम्बार A to Z ओंखारजोब्बाय बे मथेसो संबिधानाव नोंनो मर्यादाखौ मोनगोन मानोना मोनथामबो काउन्सिल बिएससिबो बिटिसिबो बिटिआरबो जुदि बिटिआरआ नोंथांनो जुदि जायोमोनब्ला इउनियन टेरिटरि नोंथांनो जायोमोनब्ला बा नोंनि अट'नमास स्टेट होमब्ला बै बिटिसिआव जे मोनखानाय जिनिस बेथ' थागौमोन मानोना बे स्टेटासा मोनथामबो काउन्सिलसो होमब्ला बे काउन्सिलखौ नाङा बे काउन्सिलखौ नांगौ बै काउन्सिलखौ नांब्ला बे फुराना जेसेबां दफाफोर दङ बे रिजेक्ट थांजोबनोसै दिनाउस थांजोबनोसै होमब्ला नोंनि 8थि फारिलाइयाव हाबनाय भाषाबो नोंनि थांफाबाय स्क्रिप्ट जेरेखम बिएससि जानायनि उनाव बिटिसि जाबाय बिटिसि जानानै बिएससिनि एमअएसआ गैया जालांबाय दा बेदिनो सेम प्रसेसआवनो मानोना बिसोरनि स्टेटासा एखे बे सिरि मोनसेयावनो बेबो गोजौ नङा बेबो गाहाय नङा बेबो गोजौ नङा नामाल' आलदा आलदा खिन्थु काउन्सिल गोजा होमब्ला बै काउन्सिलखौ लाया बिटिसि काउन्सिलखौ लाया बिटिआर काउन्सिलखौ लायो होनोबा बिमानि राव थांजोब्बाय होमब्ला नोंनि गासिबो नोंनि बिटिसिआ जुदि थाफिनोबा दा जों जायखौ सापर्ट होदों हाग्रामा सारआ जे थांनाय 2003 आव एकर्ड खालामना लाबोनाय बिटिसिआ बिमानि माने राव गासिबो लोगोसे नोंनि आलादा रायजो नांला होननाय बाथ्राफ्राबो गैया खिन्थु बिटिआरआवसो दङ जायनि जुनै जोङो लामाया जेन' गेवफिनो बिनि जुनैसो जों होनगासिनो दं अनेक खोथा दङ होनजाजोबा जायनि जुनै जोङो बिटिसिआ होनदों साबसिन मानोना जोंनि लामाफ्रा आरोबाव गेवबोफिननो हागौ जोङो नुनो मोन्दोंमोन बिटिसि गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो दानि आथिखालनि बिटिसिनि जे चिफ बा सिएम होनो जों दा ओमफ्राय बेजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोमबो इएम बिथांमोनखौ जोङो स्टेट केबिनेट मिनिस्टारफोरजों मोनफा रेंक दं होनना बुंदोंमोन दा बैफोर रेंकफोराबो जुदि बिटिआरआ जायोब्ला अलरेडि दाथ' गैयाखौनो जों नुनो मोनो गैया बेथ' थांफाजोबगोन गासिबो गोमाजोबगोन आरो बेखौ सोलाय सोल' खालामनानै जेनेबा लुसाइ हिल्सआव थाग्रा ओरै जेसेबां काबिलाफोरनि माने जाथि गत्र मोनसे समुदायनि हेडफोरखौ गोदो चिफ होनजोबोमोन ब्रिटिश फैनायनि सिगां बिसोरनो दैदेनोमोन दा बेफोर हिस्ट्रि बेकग्राउन्डखौ नायनानै नर्थ इस्टनि जे बबे जाथिनि हेडफोरखौ मा होननाय जायो बेफोरखौ नायनानैसो चिफ होननानै टाइटेलखौ होदोंमोन जे सिखोना जोहोलाव थिंफाख्रिमोननि जे चिफटेन्सफोरखौ गासिखौबो चिफ होनोमोन बे खुंथाइ खुंग्रा मानसिफोरखौ बे एलेकानि हालामखौ दा बेखौबो जोङो माबा मेम्बारनो सिएम माने एग्जिकिउटिभ मेम्बारनो दाना मालाबा नोङो काबिलांगा सरदार बबेबा बर'नि बबेबा मेसनि बबेबा नोङो राजबंसिनि हेडखौ मालाबा मेम्बार होनो नामा होना बेफोरखौ नोजोर होनानैसो चिफ होननानै टाइटेलखौ होदों दा नोंथांमोना जे मोनसे रायजो दाबिग्रा आफादसोमोन दा बे रायजो दाबिग्रा आफादा दिनै मानो हरखाब आथिखालाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफखौ थोंजोङै राजखान्थियाव मदद होनो थाखाय सिगां दा बेनो बाथ्राया जाहैबाय जोङो रायजोखौ सोरनि जुनै लाबोदों
जोंनि थामोनथा बिथा बारुआनो जुदि नों जे जोंनि रैखाखौ सोनानै गालांदोंमोन बेबो थानाय नंला बेखौ हमथायाबा लोगोसे जोङो सोनि जुदि लाबोनो नागिरदों रायजोखौ जुदि जोंनि रैखाखौ सोनथानो लाबोबाथ' गैला जायनि जुनै जोंनि गांनाय उखैनाय नों बिमानि राव मान मर्यादा गासिबो बेहाय जड़ित दंजोबोमोन आरो जोंनि खुंथायनि पावाराबो अननानै 2003आव एल.के. आडवाणी अटल बिहारी वाजपेयी मोना ओरैबायदि काउन्सिल हरदोंमोन जे काउन्सिला माने मोनसे रायजोजों रुजुथावथाव जे बिसोरो बे एलेकाखौ खुंना लाथोंसै दा बेनो आरो जे जों होनबोबाय थानाया लकाल जे जोंनि माने रिजनाल दलखौ जों मानो सापर्ट होनांगौ बै टाइमाव 2003नि उनावबो वाजपेयीया दाखांनायनि उनावबो खुनु इन्टारफेयार खालामाखै तुरुन गगैयाबो कंग्रेसनि टाइमाव खुनु इन्टारफेयार खालामाखै मानोना काउन्सिल माने बे एलेकानि जायफोर दङ गोहो गोराफोर बा जाय दल संगठना दं बिसोरनो खुंथों मानोना बे स्टेटनि खुंथायजों बिसोरो माने खुंफुं जाया नादब जानाय गादब जानाय सोबख' जानाय नुहुरनानै बे एलेकाखौ गावसोरनो खुंनानै खुंथाय जालांनो हाथों काउन्सिलनि नामैनो जायनि जुनै एल.के. आडवाणी बा नोङो तुरुन गगै थानाय टाइमावबो बे जिनिसखौ जोंनाव जेबो नेशनेल स्टेट लेभेलनि राजनैतिक दलफोरा इन्टारफेयार खालामा मारैनो BPF दलनो सालायनो होदों मोजांमोन दा मा खारननि थाखाय नोंथांमोना गुबुन राजखान्थिगिरिखौ हेफाजाब होआलासिनो BPF थोंजोङै UPPखौ सापर्ट होनो नोंथांमोना नाथाय होआखै गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था। खुलुमबाय डिजिटेल बड' निउस नायगिरि साफ्रोमबो अनसायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो फिन जोंनि बे मोगा-मोगि लानायनि हाबाफारियाव बरायफिनबाय। दा जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय जे बिथाङा BTCआ मा जानो थांगासिनो दं आरो बिथांमोना DGP आफाद दानानै मानो थाखाय दादोंमोन बिथाङा बेनि बागैबो गोबां बाथ्रा फोरमायबाय आरो जोंनि जे BTCआ इयुनाव मा जानो थांगासिनो दं आरो मानि थाखाय बिथांमोना BPF दोलोखौ हेफाजाब बा मदद होनो आवगायबोखो बिथांनि बागै बिथाङा फोरमायबाय। दा बिथांनिफ्राय बे राजखान्थि बिथिङावनो मिथिबावनो नाजागोन जे आथिखालाव नोंथांमोना मोनसे दुवार ओनसोल जन परिसंघम आफादनि जानानै BPF राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होनो नाजाबाय आरो लकसभा बिसायख'थिया जानो थाखाय दान मोनसेसो बांद्राय गोबाव गैला। दा नोंथांमोना बे बिसायख'थियाव BPF दोलोखौहाय देरहाथारनांगौ होनना नोंथांमोना सानो नामा? निश्चय जोंथ' बेखौनो आसा खालामदों आरो जायनि जुनै जोङो जोंनि डिमान्डफोरखौबो दोनथ'नानै जेन' पाब्लिकफ्रा गासिबो रायजो राजाफ्रा जेन' बुजियो जे जोङो जे दलआ BTCखौ गठन खालामनाय दल जे हाग्रामा सारनि दल BPF बेखौ नङाला जोंनि जे मोनखानाय जे जोंनि मान सनमान गोनां मोनसे थामोनथा जे BTC बेखौ जोङो जुदि रैखाथि खालामनो हायाबा जोङो गासिबो जों बेयाव थानाय बर'जों लोगोसे बा ट्राइबेलजों लोगोसे जेसेबां हारि माहारिफोर दं गासिबो सिलिंखार आरो जों मोनसे हाखराव गोग्लैहैनायनि सम आरो बोथोर सफैगासिनो दं। लोगोसे नोङो BTCआ जुदि जों बासायनो हायाबा जे जोंनि बिमानि रावजों लोगोसे जायफोर बिदा फंबाय दङ जेल हाजतआव बा नोंनि जे
बिटिसिखौ सालायनो जुदि जे अनसुंथाइ बा नोङो मोनसे फाइनान्सियेल जे जोंनो हरनाय दंमोन बेफोर गासैबो बिटिसिजों जोङो खोमाना लाजोबनो थांगासिनो दङ दा ओंखायनो जों बार बार खावलायगोन जे जेन' बिबेक भट होयो सिन्था धारा खालामो गियान आरो बुद्धिया बयनावबो दङ मालायनि भलायनाय फुस्लायनायजों जेन' थाइसे थाइनैजों जेन' बाहायजाया बे बोथोरा ओरैबायदि बोथोर जे जोङो हयथ' बे जिनिसखौ जुदि बुजिनानै लानानै जुदि बिपिएफ दलखौ जुदि देरहाहोआबा बा जोंथ' होनगोन देरहाहोथारनांगौ नङाब्ला जोंनि जे जेसेबां आगुनिफ्राय जि खस्थ'फोरखौ लानानै फैदों बा खस्थ' जोङो मोनबोदों बिनि हयथ' रासिन जों नुनाय मथेब्लाथ' दासि जानोसो जों आसाम हादोरनि सिङाव आरो थांफिनगासिनो दं बिटिआर अलरेडि मोनसे एकर्ड जानानै थांखाबाय दा बे बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिपिएफआ जुदि बे बिसायख'थियाव देरहानो थाङोब्ला माबायदि बिटिसिखौ रैखाथि खालामफिननो हागोन होननानै नोंथाङा सानदों बिटिसिआथ' निस्सय बे मोजां कुइसन जे बिपिएफआ देरहानानै थाङोबा जे जिनिसा जोङो लाजाथावै बेफोरखौ जोंलाय बोरैथो जों इमप्लिमेन्टेसन खालामनाय जे जिनिसा बिमानि रावानो थांनो नागिरगासिनो दङ बेफोर दफाखौथ' जों हमथाथारनांगोन बा नोङो जे जोंनि मोन्थाय दङ बेफोरखौ जोङो फाइनान्सियेल जेफोर दङ बेफोरखौ हमथाथारगोन आरो जे जोंनि मान मर्यादा दंमोन जे लालबाथिनिफ्राय लानानै केबिनेट पर्यायनि मर्यादाफोर बा बिभिन्न स्टेटासखौ लानानै जोङो मजबुतमोन बेफोरखौ गासिबो हमथाफिनजोबगोन आरो बियो बुंनो थाङोब्ला मानो होनोब्ला बिटिआरआ दाबो नों संबिधानिक जायाखै दा बे जिनिसखौ नांगौ लाजाथावै बेफोरखौ जोङो बिटिआरनिफ्रायबो मोनसे मोननैखौ बयनजागोन जुदि नोङो बिटिसिखौनो जे नोङो स्क्रेप खालामनानै थांनो नागिरोबा जे जिनिसा संबिधानाव नोङो 6थि फारियाव हाबखानायखौ होमब्लाथ' नोंनो जे जोंनि दंमोन बे जिनिसा गासिबो गोमानो थांगासिनो दङ आरो बिथाङा बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं अलरेडि फोरमायखाबाय दा जोङो आथिखालाव जोंनि बिटिसिआव लकसभा बिसायख'थि लानाय गोबां बायदि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ लानानै बायदि स्ल'गान बायदि रादाय होनायखौ जोङो मोनगासिनो दङ दा बे बिथिङाव बिथांमोना मोनसे दुवार ओनसोल जे मोनसे रायजो जाबैग्रा आफादमोन नाथाय दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांबोबाय बिथाङा बेनि बागैबो फोरमायबाय दा नोंथाङा दुवार ओनसोल जों फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै आथिखालाव बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि रायजो राजाफोरखौ मा मेसेज होनो सानगोन जेखिजाया आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बे बिटिसि हालामाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ जे फैगौ बिसायख'थियाव बिटिसिखौ रैखाथि होनायनि सार्थआव जेसेबांनाखि कमिउनिटि बा जेसेबांनाखि भाषा भाषिनि मानसिफोर दङ बयखौबो खावलायगोन जेन' बिपिएफ दलखौनो जेन' होनानै जोंनि जे थामोनथा रैखाथि मान सनमान गोनां जे जों खुंथाइ खुंनाय बा खुंबोखानो हानाय जे मोजां मोनसे बिटिसि काउन्सिल दंमोन जेन' बेखौ रैखाथि होनो हायो आरो मोनसे खावलायबावगोन जे जायफोर बिभिन्न दल संगठनाव नेसनेल दलफ्राव हाबनानै दङ बे काउन्सिलखौ जोंनो जायनि जुनै दानानै होदों जे बेयाव एलेखा थानाय मानसिफ्रा गावसोरनि खुंथाइखौ खुंथों होननानै दिल्ली दा जोंनो बे काउन्सिलखौ दानानै होदों नोंथांमोना दिनै गुबुन दलाव नेसनेल दलफ्राव थांनानै जेबो नोंथांमोना बिटिसि बा बे एलेखानि जेबो उन्नति मावनो हाया मानोना दिशा निर्देशाफ्रा गासिबो दिल्ली दिसपुरनिफ्रायसो फैगोन दा जोंनि बे लकेल दलखौ नोंथांमोना जुदि गावनि काउन्सिलखौ खुंनो जुदि नोंथांमोना हेफाजाब होआब्ला थारमाने काउन्सिल माने अट'नमास काउन्सिल माने सेल्फ साहित्य सासन बे सासनखौ जोंनो खुंनांगौ गावनो खुंथाय बे काउन्सिलखौ खुंनांगौ जायनि जुनै बै जायफोर दल संगठन नेसनेल लेभेलफ्राव कंग्रेस बिजेपिआव थांनानै दङ जेन' आंनि मथेब्लाथ' नोंथांमोना फैफिनजोबनांगौसो जे बिटिसिखौ जोंनो ज' मिलायनानै खुंनांगौ जायनि जुनै जे दल संगठना जोंनि मान सन्मानखौ दोननायजों लोगोसे जोंनि स्टेटासफोरखौ रैखाथि होनायजों लोगोसे जाय दल संगठना बिभिन्न जाति भाषाखौ लानानै आवगायगोन बा जाति भेद खालामा गतै जाति भाषाखौ लानानै आवगायनो नागिरनाय जि एजेन्डाफोर गोनां दलजों जोङो थाङोब्ला बे साबसिन आरो जोंनि डिजिपिआबो बेखौनो नुहुरनानै जे बिटिसि दाग्रा जे बिपिएफ दल हाग्रामा सारनि जे दल बेखौनो जोङो गासै रायजो राजाफोरखौ बे दोलावनो भट होनानै फैगौ बिसायख'थि देरहासार होनो जोङो डिजिपिनिफ्राय खावलायनायखौ गासै रायजो राजाफोरनिसिम जासिहरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय
जोङो बिटिसिआव थानानै मानो जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ आरो बिटिसिआ मा जानो थांगासिनो आरो बिथांमोना मोनसे रायजो दाबिग्रा आफाद जानायब्लाबो दिनै मानो बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो सिगांबो गोनां जाखो जायनि बागै बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायबाय दा बे बिथिङाव जोंनो बे दान्दिसे जर'खा डिजिटेल बर' निउसनि मोगा-मोगि लानाय हाबाफारियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे खाबुखौ होनायनि थाखाय जोङो जोंनि डिजिटेल बर' निउसनि रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि बे मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै फोजोबबाय गोजोन्थों। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।